लाना फैदों नैबे बानायसो जों फट' लादों यो जों जेब्लायबो फट'खौ लायो यो बेलासि मुगायाव जेब्लायबो जोङो बिदि फट' लायो यो जेब्लायबो बिदि लानानै जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होयो यो जास्ट माने यो जिंगौ गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर दिनैहाय 1 मार्च आंनि लोगोनि हाबा बे समाव आं थांगासिनो दङ माने आंनि भिडिअखौ नायोब्लानो बे हाबाया माबोरै जादों आरो हिन्जाव गोदाना महानि आरो बबेनिफ्राय लाबोदों आरो माबायदि सोलिदों हाबाया बे गासैखौबो आरो माबायदि साजादों गासैखौबो आं नोंथांमोननो देखायनो आं रेडि बे समाव आं थांगासिनो दङ आंनि लोगोनि हाबायाव स' बिदिब्ला जोङो आवगायदिनि हाबा गामियाव मोनफैबाय हाबा लागोआव आं गेटआव दं नै आं गेटआखौ देखायनोसै गेटआ बिराद आंखौनो बानायदों नै गेटआ आं गेट सिङाव हाबनायनि माबायदि साजायदों मादों माबायदि खालामदों आं गासैखौबो नोंथांमोननो दिनै देखायगोन आङो हाबा सिङाव हाबनायनि उनावसो थिगै बानायदों आङो सिङाव हाबफैबाय जोबोद मोजाङै साजायदों थारमाने आङो सिङाव हाबनानै कमप्लिटलि हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा वाव नायदों हनै मा होनो जिरायग्राखौ मा होनो बर'नि जुथुब ना मा होनो कमप्लिटलि जाबायानोसै नै जों केमेरामेनफोर दं नै आरो बिराद सोरां दङ नै भिडिअ फंबाय दङ बिदिसो आरो थारमाने आं बुंदोंमोन माबोरै साजायदों मादों मा कमप्लिट नोंथांमोन देखायगोन आं बुंदोंमोन दा आङो देखायबाय माने बिराद मोजां आरोखि माने जोंनि सेकेन्ड एक्टरा बेनो माने बिराद समायनाय मोनबाय आरोखि माने बारा बेनोलै बोथोरखौनो माथो माने सम बोथोरखौ नायनानै माथो साजानाय बायदि मोनलांसै जायखिया जोङो हिन्जाव गोदानखौ लायनो जायखिजाया मानसिफोर माने जोङो नेगासिनो दङ नैबे सेकेन्ड एक्टर सेकेन्ड एक्ट्रिस अरिजिनेल एक्टर अरिजिनेल एक्ट्रिस माने रेडिसै थारमाने जोंनि माखासे माबायावहाय हिन्जाव गोदान फैला बेबायदि लाइन थानानै बरायो आरोना हनै फैगासिनो दङ ओमफ्राय नै बरायबाय बेनिफ्राय गेट सिङाव सोसिगोन बेनिफ्राय फुरा माने माबासिगोन आरोखि माने मोजाङैनो बरायदों बरायगासिनो दं आरोखि थारमाने दायो माथोबाव सम बोथोर बायदि बेबायदिनो उदैनि आदारखौ सुफुंनाखि रेडिसै दा हिन्जाव गोदान लागोखौहाय नैबे जाग्रायाव माने एसे थिसननाय जासिगोन आदसा थांगासिनो दङ सिङाव आगालांगासिनो दङ आलासिफोरजों बे समाव जों हिन्जाव गोदान लागोखौ ओंखाम जाहोदोंनाखि रेडिसै बे समाव गासै हिन्जाव गोदान लागो एबा आलासिफोरखौहाय जों थिसनबाय ओंखाम जाहोनोसै बोरैया सिगां बलै बौलै आबौ मानसिया सारांलाय बे हिन्जाव गोदान नङा दे हौवा गोदान लागोनिसो होमब्लाबो जिरायबायथ' हिन्जाव गोदान लागोजों आयु रे बे समावहाय जोङो हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनोसै माने हिन्जाव गोदान लागो माने समाव जाबाय ना बेफोरबायदि माने थाङासै आरोखि दुखुरावथाव जाबाय जोङो माने ग्रुप मोनखादों आइस एक्टेन माने मैखाखौ क्लाब मोनदों आरो माने औ माने माबायदि गाबगोन हिन्जाव गोदाना माने गोसोआव बिराद मोनसे क्लाब मोनदों अ गड berarti marah nggak kasih dia aneh
हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय हरबाय थारमाने हिन्जाव गोदान लागो थांगासिनो दङ सिबाय गाबदों माने बिराद दुखु मोनो ना माने बिराद दुखु मोनो गाबदों दाथ' हिन्जाव गोदान लागो थांबाय दा हिन्जाव गोदान लोगो लोगोबाय दा हिन्जाव गोदान लागोनि दा हिन्जावनि आरो Halo, bे समाव जोङो एसे उखैनाय बायदि जानो लोंनाय जे रेडि खालामनायसै जों जानायसै बे समावहाय लाबोगासिनो दङ जों सोर सोर लादों नै मिलियन फंबाय दङ जों नै ज'नो एसे होनायसै माने ओरैबायदि हांग्रि ना ओइ आन्थुनिबा मादैलाय अमा जानि दाउ लकेल बिहरबाय अर्डार होबाय दाउ लकेल जाखायनि उनावहाय अमाखौबो जाबावगोन माने बिबावगोन दाहाय एन्डिंआव फैदों औ एन्डिंआव हेल' ओइ भात खायासै ओंखाम जादों ओमफ्राय माथो बयलार दाउ लकेल गैया दाउ लकेलखौ जाखानो मोननाय नांगौब्ला जों निरामिस जागोन ओमफ्राय माथो मोनो kurang bola lokal औ दे नांगौला दा बे लाबोसाय नांगौला जों बलारबो दाहो अमाबो दाहो मिरामिस जानाय जों सिदाखा ओरैबायदिखा दस्रालै आइनानो आंनिया किमजंनिसो गिब माथो निउक्लियार होग्रासो आला गाइस जों जानि एसे बिराद टेस्टि दै आलु माबा बे लाब्रा अंगालो जाबाय दे जाबाय नांलाय जाबाय मोनबाय नै आया आरा साना मोनगोन ना आरा साना मोनगोन जे लायो ले ब्लक खालामला होदो जों सारा जानाया बेलासिनि गोजोननाय बोनो होबाय जोंनि हाबाया दा एसे जोबथ'बाय जोङो बेलासि मुगायाव नैबे फट' लानो फैदों नैबे बानायसो जों फट' लादों जों जेब्लायबो फट'खौ लायो बेलासि मुगायाव जेब्लायबो जोङो बिदि फट' लायो जेब्लायबो बिदि लानानै जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होयो जास्ट माने जिंगा मा महायनिफ्राय बिनि नामा बिसोर मिथिगौ नोङो गाबोन बिसो होगोन अ लेंहरबाय बाबा दे फट' खेबदो दे डायलग होदो मा इउफु जाखो दे ला भिडिअ खालामनांगोन डायलग होदो भिडिअ इनिखौ नुखादों आरो नागिनि टिकटाव थाव होननाया मारैलै माबारा आरे बोरै खोनासंबाय लाबो बिदि खिथाव थाव खोनासंब्लाबो बिदिल' फैयो आरोखि माने खोनाया आं नोंनाव सोंदों आरोखि आं टिकटाव थावाखै नोंजों आंजों ना दे ओइ गोदान थांनो मोनसे आदा नै अखाराव दोननोसै